इउपिपिएल पार्टीनिफ्राय सोबनिस्राय हाग्रामा महिलारिखौ मोजां मोनग्रा बेक्तिया जाहैबाय लरेन्स इस्लाहारि। दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा बिपिएफनि दैदेनगिरि बिक्रम दैमारि सारा इउपिपिएलनि सबसे मोजांसिन सासे सुबुंनि मुं लादों आरो बै इउपिपिएलनि सासे सुबुङा दिनै बिपिएफ पार्टीनि मा बाथ्रा बुङामोन आरो बिथांनि बागै जोंहा बिपिएफनि दैदेनगिरि बिक्रम दैमारि सारा मा बाथ्रा बुंखो बे भिडिअ क्लिप्सखौहाय आङो स्क्रिनाव होबाय। कुनु दिन नोंसोरो लरेन्स इस्लाहारि सारखौ हाग्रामाखौ दुसिनाय नोंसोर मोननाय नङा। बिनि ओंथिया जाहैबाय हाग्रामा महिलारि इज दा बेस्ट किं होननानै बुंग्रा मानसि बियो मिथिबाय। हाग्रामा महिलारि बिटिसिनि गोख्रों आरो बेसोर बिटिसिखौ रैखा खालामनो हाग्रा गोबां बाहादुरि लिडार गोख्रों लिडार होनग्रा मानसिया लरेन्स इस्लाहारि सारानो मिथिबाय। रावबो बेबायदि बाख्नायग्रा मानसि गैया। अब्ला नों हाग्रामा महिलारि सारखौनो लरेन्स इस्लाहारि एसेबां जुदि बाख्नायोबा माथ्र बेहा शिउलि महिलारि बायद'नो होननोल'सो बाखिसै मिथिबाय। गेलेनांगौ नामाव गेलेदों इमान मोजां मोनो बेयो जों मिथियोना। जों लोगो मोनो रायज्लायो इमान मोजां मोनो हाग्रामा महिलारि सारखौ बियो खुनु दिन दुखु मोना। गावनि हरबस्स भट होनो गोनांखौ हाग्रामा महिलारिनि नामाव शिउलि महिलारि बायद'नो होबाबो खुनु बेया बाजानाय गैया। खारन बिटिसिखौ रैखा खालामगोन होननानै लरेन्स इस्लाहारिया मोजाङै मिथिगौ। बास सप्तायाव खनसे लोगो मोनब्लाबो सप्तायाव खनथाम लोगो मोनब्लाबो नोङो स्टेटआव थानानै खामानि मावबाय थानो गोनां जाखायो। बै बिटिसिनि रायजोफोरखौ लोगो हमनो सोर दोङो? पिसिडिसि मेम्बार दोङो, बिसिडिसि टिएलसिसि चेयारमेनफोर गैया होमबा? हाग्रामा महिलारि सार दं हाजार हाजार। हाग्रामा महिलारि साराबो बेनो, शिउलि महिलारि बायद'खौ लोगो हमनायाबो बेनो एखे नङा होमबा? बेनिखायनो लोगो मोनब्लाबो लोगो मोनाब्लाबो जोंहा खामानि जागोन आरो लोगो मोनैनि खुनु खोथा गैया। आरो नोङो लकेलाव थास्लाबाय थानानै पाब्लिकफोरखौ लोगो हमबाय थानाय स्टेटआव खामानि जाबा नोंहा खामानि लाना फैनो हायाबा मा लाब जानो लोगो हमबाय थाना नङा होमबा? बेनिखायनो बेफोर अभिযোगा खुनु फेक्टर नङा। बेफोर नर्मेल। दा माबाया अपोजिसनाव इउपिपिएल पार्टीनिफ्राय सोबनिस्राय हाग्रामा महिलारिखौ मोजां मोनग्रा बेक्तिया जाहैबाय लरेन्स इस्लाहारि। कुनु दिन नोंसोरो लरेन्स इस्लाहारि सारखौ हाग्रामाखौ दुसिनाय नोंसोर मोननाय नङा। बिनि ओंथिया जाहैबाय हाग्रामा महिलारि इज दा बेस्ट किं होननानै बुंग्रा मानसि बियो मिथिबाय। हाग्रामा महिलारि बिटिसिनि गोख्रों आरो बेसोर बिटिसिखौ रैखा खालामनो हाग्रा गोबां बाहादुरि लिडार गोख्रों लिडार होनग्रा मानसिया लरेन्स इस्लाहारि सारानो मिथिबाय। रावबो बेबायदि बाख्नायग्रा मानसि गैया। अब्ला नों हाग्रामा महिलारि सारखौनो लरेन्स इस्लाहारि एसेबां जुदि बाख्नायोबा माथ्र बेहा शिउलि महिलारि बायद'नो होननोल'सो बाखिसै मिथिबाय। गेलेनांगौ नामाव गेलेदों इमान मोजां मोनो बेयो जों मिथियोना। जों लोगो मोनो रायज्लायो इमान मोजां मोनो हाग्रामा महिलारि सारखौ बियो खुनु दिन दुखु मोना। गावनि हरबस्स भट होनो गोनांखौ हाग्रामा महिलारिनि नामाव शिउलि महिलारि बायद'नो होबाबो खुनु बेया बाजानाय गैया। खारन बिटिसिखौ रैखा खालामगोन होननानै लरेन्स इस्लाहारिया मोजाङै मिथिगौ। बास जोंहा शिउलि महिलारि मेदामा गोरलैयैनो मिनि मिनि देरहानायखौ जों नुहुरबाय। मानगोनां लरेन्स इस्लाहारिया खाफाल गाज्रि। जोंहा जाय मानसिजों कन्टेस्ट खालामनो बिथाङा ओंखारबाय बिराद अन्थाव बाथाव जाबाय। लरेन्स इस्लाहारि सारा मानसि हिसाबै गाज्रि नङा, खिन्थु बिनिख्रुइ साबसिन मोजां जोंहा शिउलि महिलारि बायद'आ। खारन प्रथमबारनि थाखाय शिउलि महिलारि बायद'आ स्टेटआव थांसिगोन। बिथाङा बर'नि आरो बे बिटिसिनि खामानि मावनो थाखाय बिथांनि खाफाला निस्सय गाज्रि होननानै जोङो बुंनांसिगोन। खारन शिउलि महिलारि बायद'जों कन्टेस्ट खालामनाया एसेबांदि डेन्जार एसेबांदि माने साननो गोनां बे कल्पनानि बाहेराव। बेनिखायनो जोङो जोबोर गोसायै जोङो बयबो मिनिबाय देरहानायनि थाखाय। जों देरहाखाबाय, जास्ट रिजाल्टखौसो नेनांसिगौ। अब्ला मानव गेदेर रायजोफोर नोंथांमोना नुबाय खोनाबाय बुजिबाय जोंहा बिक्रम दैमारि ब्रादारा मा बुंदों। बिनि सायाव नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर जे थारैनो बिक्रम दैमारि सारनि बुंनाय बाथ्राफ्रा जों साफ्रोम रायजो राजाफोरनि थाखाय बेसेबां गनायजाथाव बिनि बागै नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो। अब्ला रायजोफोर
दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, लोगोसे चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब।